खाम्फा बरगयारिया बीजेपीआव थांनायाबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। मानोबा जोंनि मेन इशुआ मेन टारगेटआनो बीपीएफसोखा। जों थांनाय बारावनो बुंदोंमोन जे बीपीएफआ फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबजोबलांगोन। दिनै खाम्फा शंकर रबिराम शंकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबाफोर दंजोबो। गतिके बे खोथाया जेबो बेवहाय बिराद गुरुत्व जेबो गैया, बिराद जेबो गुरुत्व गैया। खालि जोंनि टारगेटआ जाहैबाय बीपीएफखौ जों बे बीटीसी ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ। आं इउपिपिएल दोलोनिफ्राय जानानै बिराद जेबो बुंनांगौ गैया। मानोना गासिबो जोंनि बे भारत देशआव बयहाबो फान्डामेन्टेल राइट दङ आरो बिदिनो गाव जेराव मोजां मोनो बे राजनीतिक दोलोखौ बिथांमोना हमनो हायो। बे समाव खाम्फा बरगयारिया बीजेपीआव थांनायाबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। मानोबा जोंनि मेन इशुआ मेन टारगेटआनो बीपीएफसोखा। गतिके बीपीएफआ जोबथारनायनि लामायाव थांगासिनो। बे खोथाखौ जों थांनाय बारावनो बुंदोंमोन जे बीपीएफआ फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबजोबलांगोन। दिनै खाम्फा शंकर रबिराम शंकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबाफोर दंजोबो। गतिके बे खोथाया जेबो बेवहाय बिराद गुरुत्व जेबो गैया, बिराद जेबो गुरुत्व गैया। खालि जोंनि टारगेटआ जाहैबाय बीपीएफखौ जों बे बीटीसी ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ आरो बेखौ बीजेपीआबो मावलांगोन, बेखौ इउपिपिएलआबो मावलांगोन। खिन्थु जोंनि जे भिजन आगोलनि बे ओरैहाय जे मानगोनां प्रमद बर' सारखौ फिन खेबसेबाव बीटीसीआव चिफ बानायनाय आरो 2026आव जि माने विधान सभा जि जोंहा आसाम एसेम्बलि दङ बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन आरोबाव गिबि मन्थ्रि बानायनायानो गासिबनिबो थांखि। बेवहाय खाम्फा बरगयारिनिबो थांखि, बेवहाय प्रमद बर' बिथांनिबो थांखि, बेवहाय मानगोनां चन्दन ब्रह्मनि थांखि, बेवहाय राकेश ब्रह्मनि थांखि, बेवहाय जोंहा रन्जित बसुमतारिनि थांखि। जों गासिबो बे एखे ट्रेनजोंनो खामानि मावगासिनो दङ। बबावहाय ना बहाबाहायबा बीजेपीआव थांबाबो खाम्फा बरगयारि बायदि दैदेनगिरिखौ जोंनो नांगौ। बेनिखायनो बिथांखौ आङो बीजेपीआव थांदोंबाबो आं इउपिपिएल दोलोनिफ्रायनो उइस खालामदों बिथाङा जेन फिन फैफिननानै काउन्सिल इलेक्सनाव जुदि बिथाङा प्रेजेन्ट खालामोबा जाहाथे बिथाङाबो काउन्सिलखौ दैदेननायाव मोजां जोंनो हेफाजाब होयो, बेखौ जों खामानि खालामगोन 100%। दिनैनि दिनावहाय आरो हाग्रामाजों सोर थाफानो आरो मानो थाफानो मिनिं गैयि अबस्थायाव दिनै बीपीएफआ दङ। दिनै नुदों हाग्रामानि जे बीपीएफमोन मोनसे समाव गासैबो बर' जाथियानो बीपीएफमोन, आदार कास्टआबो बीपीएफमोन। दिनै नायबाय सासेनिफ्राय सासेनिफ्राय थाङै दिनै हारसिं थाहैबाय। आरो जिखिनि दङ बिथांमोन जि लिडारफोर दं रबिराम नार्जारिखौ लानानै दुर्गा दासखौ लानानै हितेश बसुमतारी लानानै बिथांमोनखौ दिनै हाग्रामाया गावनि आथिंजों गादबनानै दोनो। आरो दिनै बेराफारसेथिं गोरलै सेंग्राफोर दुष्ट सेंग्राफोर कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि थिखादार, बे सासे थिखादार गावनि उदैनि सिन्था खालामग्रा बे सासे मानसि, न' बिल्डिं लुनायनि सिन्था खालामग्रा मानसि। बेबायदि मानसिया दिनै लामा बहा बेरायनानै सोरनि जेबो गुदि गैया बिजौ गैया गावनि बिल मोनिखौ रागा जोंनानै बे रायजोजों माने गाज्रि मेसेज होबथिंगासिनो दङ। आरो बेराफारसेथिंजाय कास्टम बसुमतारिया मोनसे सिंस्रि बायदि जि माने पार्टी दुलाराय बर' फरायसा आफाद बेबायदि गोथार आफादजों बे थाफानो हायि सासे सुबुं। दा बेबायदि मानसिफोरखौ जेब्ला आगोलाव दोननानै बीपीएफखौ सालायगोन, बे समावहाय गोदोनिफ्रायनो संग्राम खालामबोनाय बीपीएफखौ बानायबोनाय जायफोर आदामोन दंमोन, आइमोन दंमोन, आब'मोन दंमोन, बिसोर दिनै जोबोद लाजिंसिं अबस्थायाव दङ। बेनिखायनो गासिबो फैगौ मार्च दाननि आगोल इउपिपिएल नङाबा बीजेपीआव गासिबो बीपीएफ दैदेनगिरिफ्रा जइन जाजोबथारगोन। बे एकदम खाथां आरोखि।